हाय फ्रेंड्स गिबियावनो ब्रह्म जब इनफो चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आरो बे भिडिअआव आं दासिमनि मोनसे गोदान आपडेटनि सायाव सावरायगोन आरो बे गोदान आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर ITBP नि माने ASI नि माखासे भेकेन्सिफोर ओंखारदों लोगोफोर आरो बे भेकेन्सिनि सायावनो बेसेबां भेकेन्सि दङ बे भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखाय अर्थात माने एप्लाइ खालामनो थाखाय जोंना मा माने एजुकेशनेल क्वालिफिकेशन नांगोन बेनि सिलेक्शन प्रसिडिउरा बोरै जागोन नङा होमबा बैसोआ बेसेबां बैसोसिम बेखौ बै पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दा जोंना दङ लोगोफोर पस्टनि मुङा जाहैबाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर स्टेन'ग्राफार होननानै बुंदों लोगोफोर एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर स्टेन' टटेल भेकेन्सिया दङ लोगोफोर फ्रेश केन्डिडेटनि थाखाय 21टा भेकेन्सि दङ आरो बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय मेल फिमेल गासैबो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों आरो बेयाव टटेल माने ASI स्टेन' मेल केन्डिडेटनि थाखाय टटेल माने 19टा भेकेन्सि दङ लोगोफोर 19टा भेकेन्सि दङ आरो बेयो केटेगरिसआव राननानै होखादों लोगोफोर इउआरनि थाखाय अर्थात आनरिजार्भनि थाखाय मोनस्नि भेकेन्सि एससिनि थाखाय मोननै अबिसिनि थाखाय मोनदाइन आरो EWSनि थाखाय मोननै लोगोफोर लोगोसे दंबावो फिमेल केन्डिडेटनि थाखाय माने जोंनिया टटेल मोननै भेकेन्सि दङ आरो बे मोनसेया जाबाय आनरिजार्भ आरो गुबुन मोनसेया जाबाय अबिसिनि थाखाय होनना बुंदों लोगोफोर टटेल 21टा फ्रेश केन्डिडेटनि थाखाय लोगोसे आरोबाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरनि स्टेन'ग्राफारनिनो भेकेन्सि दंबावो टटेल मोन 17टा भेकेन्सि दङ आरो बेयो मोन 14टाया जाहैबाय आनरिजार्भ आरो मोननैया जाबाय माने एससिनि थाखाय आरो मोनसे रिजार्भेसन दङ ST नि थाखाय लोगोफोर आरो बेयो मा होनदों बे पस्टनि थाखाय इलिजिबल जागोन जायफोरा माने ITBP माने सार्भिं पार्सनेल होननानै बुंदों बिथांमोननि थाखायसो बियो रिजार्भेसन होननानै बुंदों लोगोफोर दा बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय जोंना खुनु माने एप्लिकेसन फिस होनांगौ गैया STफोरा लोगोसे फिमेल केन्डिडेट्सफोराबो आरो बेयाव माने इलिजिबिलिटि कन्डिसना दङ लोगोफोर माने ASI स्टेन' डाइरेक्ट एन्ट्रि टटेल एजआ जागोन जोंनिया 18 निफ्राय 25 इयार्ससिम बे एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे बेयाव नाथाय STफोरनि थाखाय माने जोंना गभर्नमेन्ट रुल बायदिहाय 5 इयार रिलेक्सेसन दंखायो बेखौ मोननो हागोन होननानै बुंदों आरो बेयाव एजुकेशनेल क्वालिफिकेसना जानांगोन माने 10+2 होनना बुंदों लोगोफोर अर्थात हायार सेकेन्डारि पास खालामबानो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों लोगोसे मा होनो स्टेन'ग्राफारनि ट्रेड सार्टिफिकेट थाथारनांगोन होनना बुंदों अब्लानियासो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे मा होनदों नर्मेल बे हायार सेकेन्डारि पास खालामनाया बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर लोगोसे बेयानो ASI स्टेन' माने सार्भिं पार्सनेलनि जि बैसो बेखौ माने 35 इयार्ससिम होनाय जादों लोगोफोर 35 इयार्ससिम लाखिनाय जादों आरो बिथाङाबो माने हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन लोगोसे माने टाइपिं टेस्ट बे हानांगोन होनना बुंदों लोगोफोर नैयाव दंखायो जोंनिया 65 मिनिट्सआव हिन्दी आरो माने इंलिश बेखौ माने 50 मिनिट्सनि गेजेराव माने ट्रेन्सलेसन 50 मिनिट्स इन इंलिश और 65 मिनिट्स इन हिन्दी अन कम्पिउटार हानांगोन माने 10 मिनिटआव 80टा वार्ड्स हानांगोन आरो लोगोफोर नङा होमबा बेखिनिखौ माने बियो टाइपिं खालामनो हानांगोन आरो बे पस्टआव सिलेक्सन जानोब्ला लोगोसे बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय जोंना माने मोनसे वेबसाइट होखादों लोगोफोर बेयाव वेबसाइटनि दा जाहैबाय www.recruitment.itbpolice.nic.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना माने अनलाइनाथ' जोंना सोलिबायानो नङा होमबा अनलाइना सोलिगासिनो दंखायो लोगोफोर 8 जुननिफ्रायनो बेनि जि अनलाइन प्रसेस बेयो सोलिबाय ओंखायनो नोंथांमोना बे आं दानि बुंलांनाय वेबसाइट www.recruitment.itbpolice.nic.in बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामहैदो लोगोफोर दा बेयाव बेनि जि सिलेक्शन प्रसिडिउर बे जागोन जोंना नैयाव होखादो The selection process will consist of physical efficiency test, physical standard test, written test, skill test, documents and detailed medical examination, review medical examination no बे गासैखौबो लाग्रोनाय जागोन होनना बुंदों लोगोसे खारनाय बारनाय written लोगोसे skill test जिहेथु माबा थाबाय नालाय जोंना स्टेन'सो नालाय न skill test नोंथाङा बेसेबां टाइपिं खालामनो हागौ समा जोंना होना होखादो बेखिनि समाव नोंथाङा होखानाय टारगेटखौ फिलआप खालामनो हानांगोन आरो न अब्लासो नोंथाङा बेयाव पास जागोन लोगोसे मेडिकेल एग्जामिनेसन थागोन अर्थात मेडिकेल टेस्ट थागोन न बे लोगोसे बे पस्टआ जोंनिया एप्लाइ खालामनायनि जि खालार बे खालारा जोंना माने 8 जुननिफ्राय जागायबायानो लोगोफोर दिनै आरो जायफोरा माने एप्लाइ खालामाखै नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बे एप्लाइ खालामनायनि जि खालार बेयो
7 जुलाइ 2022सिम सोलिगोन होनना बुंदों अर्थात जोंना माने 1 दान मास मोनसे बेनि जे एप्लाइ खालामनाय बेयो प्रसेसा जोंना सोलिबाय थागोन नोंथांमोना गोबाव खालामाजासे जायफोरा बे माने स्टेन'नि सार्टिफिकेट दङ बा हायार सेकेन्डारि पास खालामबाय नोंथांमोना गोबाव खालामाजासे इन्टारेस्टेड केन्डिडेट्सफोरा माने एप्लाइ खालामनो हासिगोन लोगोफोर जोंना अनलाइन प्रसेसा माने 8 जुननिफ्राय जागायबाय आरो बेयो 7 जुलाइसिम सोलिगोन ना आरो बेयाव टटेल भेकेन्सिया दंमोन आं एसे बुंनानै होफिननि नोंथांमोननो टटेल भेकेन्सिया दङ लोगोफोर जोंना 21टा माने भेकेन्सि आरो मेल फिमेल बेयाव मेलाव दङ जोंना 19टा आरो फिमेलाव दङ मोननै भेकेन्सि टटेल 21टा लोगोसे सार्भिं पार्सनेलनि थाखाय टटेल 17टा भेकेन्सि दङ आनरिजार्भआव 14 आरो लोगोसे एससिआव मोननै एसटिआव मोनसे भेकेन्सि लोगोफोर दा नोंथांमोना गोबाव खालामाजासे बे पस्टनि थाखाय जायफोरा एलिजिबोल बिथांमोना एप्लाइखौ खालामनानै लादो लोगोफोर नङा होमबा दा दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोना लाइक खालाम आरो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे बेफोरबायदि आंनि चेनेलाव होनाय गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरखौ मोनबाय थायो थेंक इउ फर वाचिं